आफाया नोंखौ अनदों आंनि थाखायनो जेब्ला आं उन्दैमोन अब्ला नोंहा थैदोंमोन बे न'खौनो नोंनिबो साननानै लादों Jadi, angaya apa yang kau bangun? Menilai siapa misalnya intuisi. Jebut dengan baik. Nada apa? Nanti dia apa? Kamu mata kalam lo, office ni kamu ni ada. Jadi ya, tanpa koner, nak kita opsi pada sana lakukan ay. Tanpa, dari ni saya, saya dari itu, ini opsi dengan sana lakukan. Jadi nuat dari ni saya ini ni sih. Sah, neng, ja, leng, tang, pergi, office ni tu tang, agak sibuk pula. Sah, ini satu kaman ya, tak perlu saja kaman. नोंहा माखौथो सिन्था सार आं अफिसनि डिउटिखौ न'निफ्राय मावजागोन नामा नङा नोंस्रा नोंहा थांलाय फैलायाबो लामाया जानद्रायो आरो आंहाबो न'खराव रावबो गैया बेनिफ्राय हान्थिनायालाय नोंहा माथो जागोन मोनोब्ला न'निफ्रायनो हान्थिगौमोन सार नङा नोंस्रा नों बेहाय थादो नों बेनिफ्रायनो हान्थिगोन दैगी नोंसोर मानो बिब्दि सानो आं एसेबो बुजिनो मोनासै मा itu ada dengar itu mana ini berhendak mana ini Kocok apa? Kesulai kau. Habalan lagi ni apa? Tu kamu hanu mana ma? Aidai, bukan. Aidai. Salah ni bunda. Aidai. Jasa aidai. Siapa bukan? Aklam apa bu? Bukan bukan. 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 Bukan dong. Aku lah dulu. Benar sar, kalau tidak. benar. Aku lah bukan. Aku mahram lagi dong. Aku mau terus kau. Hei! Jangan dong mereka. Wah, luar. Ayo. Naik dah, menjadi kau. Hei! Lain dia kau. Hello? नोंथांनि फिसाजो अनजालिखौ खावनानै लांग्रा दोमैलु गुन्दाखौथ' जों मोनबोबाय Ha? खुनु सिन्था गैला दे Masa. मा बेलाय सोरनि फन बियो Tunggu hawrin. इसोर मानिसिगौलाय बेनि गोसोआव उनाव मा जानो नांगौ जाखो फिसाजोबा मा खोथा होफ्लाङामोन Haji. आं मालाय मा गाज्रि बुंदों आं फिसाजोनि मोजांनि थाखायसो बुंदोंमोन
लामा सामायाव जोमजायोब्ला साजोनि जिबना मा जानांगौ? बे जुदि गाज्रि नंगौब्ला गला साला फैनानै आंनि फिसाजोखौ मा लांखो नंगौ बियो? साना हौवा बोरैबा साजोनि जिउआ जोबनांगौबा हले आं मिथिनाय नङा। गोजोनथों मिस्टार बर'। दे गोजोन्थों गोजोनथों। दे नोंथाङा फैबाय खोब मोजां जाबाय। नोंथांनि फिसाज्ला दोमैलुखौ मैया हराव अनजालिखौ खावनानै लायनायनि थाखाय जोङो एरेस्ट खालामनाय जाबाय। आदसा बर' नोंथां, फिसालायाथ' आंना बेबायदि नङामोन। हयथ' बे दाया रान्दोंनि फिसाजो अनजालिनिसो जानांगौ। नोंथांनि फिसाज्ला नङाब्ला गामिनि रायजोफ्रा खानानै दोननायखौ जों मैया बोरैथो मोनबोखो? नोंथाङा नंखाय नुदोंब्लाथ' नोंसोरब्लाखौ नायनो हागोन। माने फिसालायाथ' देलाय माथो नोंसोरब्ला नाहरदो। दोमैलु दोमैलु बे दोमैलुनो निउनाव नांगौ जादों फिसाया मा फैदों माइलाय ओंखारलां ओमफ्राय ओंखारलां मावनो जागोन दे अके दे अके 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 मिस्टार बर' गाबोन अखानायब्लानो जुदि फिसालाया न'आव मोनहैयाब्ला बाथ्रा गाज्रि जागोन। मिस्टार बर' नोंथांबादि मानसिया बेबादि बाथ्रा बुंनो समाया। मा जाखोनो? फिसालाखौ मोजांखौनो खांदों नालाय नोङो। नोंसाला मोजां मैया हिनजाव खावनानै बुजादों मिथिगौ? दासो थानायाव उसिजों रायज्लायनानै फैदों। सोर फारसे मा राव जाखोनो बेलाय?
सार मानि खामानि बेलाय दाख्लै नोंथां हरनाय खामानिखौ दासिमबो मावनो हायाखै सार बेखिनि खामानिखौल' मावनो हायै प्रप'ज होदों सार आगोलनि मेनेजारानो दानसेयाव खेबसेसोल' फैयो बिदिसोमोन होनबा नंगौ सार बिथांनि आलादा खामानिखौनो दासिमबो मावफुंनो हायाखै सार मानोथो बिदि जानांगौ आं मा होनबावनो सार बिथांनि आद्रा खामानिखौ ओमफ्राय नोंथाङा नाय सार नाथाय गोसोआव लाखिनाया गाहाम सरकारनि खामानिखौ रां बान्थानि थाखायल' नोजोर होनाया गाहाम नंगौ सार सरकारनि खामानिखौ जेरैबाबो मावथारनांगौ नङाब्ला आदारा गैयै जागोन नंगौ सार नाथाय उननि बेलायाव बिदि दाखालाम दे जागोन सार Hello. Good morning. Good morning. अच्छा. Okay. Ondali. नोंनो Ondali mana? दोमै बाबु बे अन्दालि माबा मोनथिखाङो Bukan, bukan. Hello. Oh. Sini. Ang betul Ustaz. Lagu namamu? Namanya Demi itu ya kalau dia Artinya online Demi itu Stokol Nungkai? Bisa selesai selang dan Demi itu saja yang tersiku namamu Ang beri munbuke Nungkai makai bacaku bunglu Ang udah Entahlah Joko menjaga lagi sebelah Demi itu menjaga hoga Nungkaplah Nanti saya juga menjaga Asa Kedai babu Jera orang lupa dulu boy Aina berarti Man-sunman dungjubu nungkaplah Nungkang baca bisa tababulah Mulugan kanagar Asa Ang orang sih Ular ke nama? Ayo, terbatas ondal isi belai. Hei! Ayo, masuk, lek, masuk. Dan rumah tu? Undang berundang. Hei! Hei!
Hả? Tôi mình được. Ê, không rồi. Bukan! Bukan! Bari yang dimana kamu jangan menenang, kata nang aku ada cendu. Ada angkut. Mama tahu bingung tu. Danalai. Ini. Buru, kalian leh. Mesti kalau ke. Buru. Kalau jengkip jimnya jadi orang kampung pulau ya kita ada dia ke. Bara jar tendang, nilai isi meja tendang. Hah? Sudah jauh lagi? Mana ke? Sudah milu. Oh. Salah beta kai. Engkau henjau naik ni, makin naik beta milu ah. Ingat. Aku lagi kenalan tu. Apa ini tu? Jangan gogol itu tu sikap lain tu. Sikap lain kamu tu. Kalau pun jauh kuat, tak kata lagi. Unao ba ni, yang ini jangan kau nama. Fikir kau ada fikir. Nang mana? Coba. Cantik. Arta boleh sitan. Ya, aduh, kan tak ni fikir kau agak kalah je. Jangan yang kau dia. Aduh, bin lain ni salah bisi pun nak kentah ini. Betul. Macam ni mana? Macam apa? Betul. Jangan hijau suya. Hijau ada kata lain ni hijau kurang ramai. Hijau sunang buat. Tanah makam mau nunggu jalan. Nunggu mana tu? Baru dah pernah juga pun sampai di terminal tapi asyik sampai. Tu mana? Ni je memang kerja terang itu kan. Hei, kami tak tahu. Ibu nak aku tunggu leh. Angkat apa sih salah? Kalau ini pun dah ber. Hei, ayo.
nunggu. Ada. Itulah. Di belakang pun. Ayo. Jangan pun kemana mana. Isi. Ayo. Salah जोंखौ नाफाना जाग्रा बोलो गैया नंदों बियो आंखौ गोदना सेरनाया दासो मोनदों बेखौ दासो मोनदों नों खिथुखौ सोरबा नुना हाबलाय साखौद्रामोन फैदो थांनो साला हिनजावखौ आइदै साखौद्रा सोरबा नुगोन एखे सोंजालाबागोन बे सोरबा नोंसोर सुखुब्लानो आंबो सुखु अनसुलि रजे नोंसोरल' गोजोनै था रैखागिरिया खैफोदगिरि जाबाय रैखागिरिया खैफोदगिरि जाबाय उदां गैया दुखु दाखालामसै आंनि थाखाय नोंसोर नुजाथि हाया जाबाय रजे नोंसोरल' गोजोनै था नोंसोर सुखुब्लानो आंबो सुखु अनसुलि रजे नोंसोरल' गोजोनै था निदान समाव आं आन्दोआव आनज्रायनांबाय निदान समाव आं आन्दोआव आनज्रायनांबाय गोजोन फैगोन दुखुनि फैसालि बुब्लाबलांगोन जेबोला सुखुनि बार बारगोन रजे जों नुलायफिनगोन
सुखुब्लानो आंबो सुखु अनसुलि रजे नोंसोरल' गोजोनै था सिमां जाबाय नों आरो आंनि मोगथाङा सिमां जाबाय दानसोरा आंनि जुता अनजालि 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 hey ओइ रथ' ओइ मा जाखोब्रा ना फिसाजो दंना गैया लाजिया फांजिया लामा सामा फिसाजो सोंलाबायना बिराद बिलाय ओइ सोंना नोंलाय आंहा फिसाजो सासेबो गैया होनदोंलै लाजिया फांजिया लामा सामा फिसाजो सोंनायसो गैया बथ' बुरायथारा नोंलाय हो ओइ गैया होनबाय गैया माथो फिसालाय माबायदि सोंदों नोंलाय माबायदि मानसिफ्रा माबायदि सोंना बियो माबायदि मानसि बिलाय लाजिया फांजिया फिसाजो बिदा दानि सोंनानै जायो आरो नोंजाय खुरिया बोराय माबारथं माबायदि मानसिया फिसाजो आं गैया होनबाय एफागोनबो Allah, dari Jonot. Hau negeri.
Yai! Yeah! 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 Hey! Hey! Yeah! Yai! Hey! Ah! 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 Sana guys! Yung isa kanyang nila ang kumubidang nagawang dito na! Yay! Damay lang, nang kitip-kitip lah, abon na karenuan. Ayaw! Kapsi ba ko lang? Haydan! Salah, kerja kuat dia. Salah nomor, salah ni, nomor salah. Ondel ini gua. Lu siapa? Kau di kucur atau muda nih juga ya? Kau di kucur lagi nanya saya. Baik, betul. Oh, Amigos, ya bos, ya bangun, Satan, ya, alaikum,
에이, 잡아이, 목시 잡아이! 에이! 야! 그래도 누구야? 야! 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 죽어야! 야! 인다 그냥 오늘 내한 것이야. 나의 그 몸, 불하오. 나는 왜 다 시시은 왜 그러고 시시은. 다시 문등. 다시 문등. 하스텔 능 저배다. 능. 능 하스텔 능. 하스텔 능. 능 배다. 능 하스텔 능 배다. 하는 사람. 어이 사람은. 사람은 어린 자가정. 어이. 사람은. 아이들이. 아이들. 저거를 가라고. 아이들. 아이들이. 사람. 문등 말로. 오늘 이걸 안 해주세요. 콜에서 상등 말 콜에서 상등 장만 찍어 아유 박수 아유 콜에서 상등 말 장만 찍어 Jwnwmni Unao! 그래는 가슴을 고 라일라 바바디 자식은 산조고 때나만 만큼 캡신을 켜내놓아 사주가 두고 있는 때나만 만큼 안급 삽시자 바이 아유 자원자리 말 탐크는 거이 아유 자인 좀 화탐크
बेबायदि नङा नङा बिनि गोसो गोसो मोनब्ला बे बिदि साननाय नङामोन जायनि थाखाय नोंनि बुंनायखौ दिनैसिम आं बुजियाखै बेनिखायनो आं मिथिगौ बे अनजालिखौ मोजां मोनबायमोन apa anda dah dalam gosoa बेबायदि नङा नों बेखौ गोरोन्थि मोननाङा apa Deji नंगौ नोंनि मोजांनि थाखायनो आं दान्साखौ बे न' जायगा होदोंमोन नाथाय बे मिस्किना जिबौना नोंखौ साना लानायाव बे मिस्किना जिबौजोंनो नोङो दिनै सौजोबफिनबाय नोंथाङा गोजोन नामा Cinta ibu dah siapa? Ibu ni mahal apa? Ibu ni mahal. Dasar bagi langsungnya, angkat sama seneku. Saya kedai usaha, bahaya. Apa? Apa kalau mau sudah? Adik, Lama ni manciku, mana bodo jaga harum nak. Lama ni manci, lama jom khalang. Get out. adik, Out. I say, get out. adik, ni mana sangke? Get out. Dia mau masuk dia. Come on. Nuan biji sangka apa? Nuan biji sangka. Bangun. Ini dikai, ini takai, kita bondo. Hey, hey, hey! Kenapa lang berjalan? Abang.
आंग्रां आफा नोंखौ आं नायल' जाल' सासेल' फिसायाव आं सानदोंमोन नाथाय नों आंनि मान सन्मानखौ जाबाय आफा बुंदों अनजालिखौ मोजां मोनमारा होनबा आंग्रां नों जेरै सानदों नाथाय नोमफाया बेखौ मानिया आफा नों आंखौ बिफा होननानै सानोबा अनजालिखौ गार अनजालि आंनि बिहामजो नङा आफा आं अनजालिखौ बुंनो हाला आफा हा नों आंखौ निमाहा हो आफा सासे हिनजावनि थाखायनो साख्रिनिफ्राय होखारजानो लाजायसै नोङो आफा आफा नों आंखौ निमाहा होदो आफा गांजों आफा फिसाया ना हमदोंमोन आं नोंखौ नाथाय हिनजाव सासेनि थाखायनो साख्रिनिफ्राय होखार जाबायबा बे रावनो हाजायगा गैया आफा आं अनजालिखौ बावनो हाला आफा नों आंखौ निमाहा हो आफा राजायसै नोङो एमबिए पास जालायनानै बिफानि गल' गाबदों आफा अनजालियाबो गाज्रिखा दं आफा हा अनजालि खोथाखौ हबाय थायोबा आंनि फिसा नङा एखाउन नों आंखौ निमाहा होदो आफा आंनि मानसिबा जेबो मिथिया ओंखारलांदों नों बबाव ओंखारलाङो आफा मोजां मोननायखौ मानसियासो जोबफिनो नाथाय नोंहा मोजां मोननाय जेबो फैजादों आफा मा अनजालि सोरजिगिरिया दंना गैया सोरजिगिरिया जेरावबो दं अनजालि थुदो सना बे मन्दिरावनो हाबा लायदो बे जोनोमनि उनावब्लाबो आं भावा दानसोरा अनजालि जोंनि सानै जाफुंगोन सना सोरजिगिरि नों दिनै जोंखौ बिदाय होदो अनजालि आं आंखौनो गथायबाय
sini 좀 내자, 붕아. Tolong kau, bayi bimari mana yang lain? Ye, sabai, usul. Bapa sarai. Salah lagi. Salah kabar. Salah. Anjani. Jwnwmni Unao.
बोरै थांखो सालिफ्रालाय आं बोरै बावनो दासो नोंखौ आं बोरै बावनो अनजालि आं नोंखौ बावसना बावसिथा फैदों नांगौ आं फैगोन दानसोरा दानसोरा अनजालि सैमा मा गनोंलाय बहा गनोंसैलाय बे दासो थांफैयानो Ini pulang dengan Sima. Ang semua Unao. Jwnwmni, Jwnwmni, मा जाखो नोंसा मानसिनि कुलाव जोनोम लानानै नों इसिबां गियान गैथारै खाफाल जाबाय सासे हिनजावनि थाखायनो नोंनि आगोमा मोननो गैयै जिउखौ फोजोबनानै लाबाय नोङो नंखायनो गले गले बुंबोदोंमोन आं नोंखौ फिसा
जोनोमनि उनाव मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दै होनना I am sorry, Mr. Gurari, बे हामबायसो सिखारदों। नोंथांखौ गोदो नोंथाङा बुंदोंमोन आं बेबादि माबा मोनसे जानो हागौ होननानै। रां रुफाखौसो मानसिया बाहायनांगौ, नाथाय नोंथाङा रां रुफाजों बाहायजानानै फिसाज्लाखौ दिनै खोमानानै लामारबाय। मा खालामबावनो हामबायसै दे। Control, control, mic one calling. How do you get mine? Over. Mic at present at Sundari. Please send the police ambulance for carrying dead body. Sundariयाव dead body दङ, ambulance खौ गोख्रै थिनहरदो। बसुमतारी, बे सानै dead body खौ पस्टमर्टेमनि थाखाय लांदो आरो नैबे सानै injured खौ देरबिल हस्पिटालाव लांनायनि थाम-थिम खालामदो। जागोन सार। Already now that the bullet that is coming out already, it requires treatment properly. So I suggest we should do conservative treatment. So it's got to successful out of danger, जेबो सिन्था खालामनो थाखाय আপনারা অলরেডি জখম খুব বেছি হোৱা নাই ৰুমত আছে সঠিক দিয়া হৈছে दानसोरांसो मा जाबाय थायो होनबा नोङो नोंनो
फाथिया आंलाय माथो खालामदों Anjali, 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 Anjali. Anjali, Anjali. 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 Dan Sira. Dan Sira. Anjali. Jwnwmni. Jafungan na suna. Anjali. Bे जोनोमाव जाफुङाब्लाबो जोनोमनि उनाव नों आंनि सना Anjali. दाबावल'सो जोनोमनि उनाव आं बावनो हाया Apa? Ada. Sayang, Anjali, Anjali. Dengan kunjungan. Anjali. थागोना नोंनि थाखाय जोनोमनि उनाव